गावखौ फोथाय। साननायनि बेन्दों सिङाव जिरायना थानाय समाव सोरबा नोंखौ फोजाखांफैयोब्ला नों उसाव-बादाव जानो नाङा। नों गावखौ फोथाय, गावनिस्राय बांसिन गुबुनखौ दा फोथाय। नोंनि मोनफ्रोमबो थांखियाव बियो नोंखौ मदद खालामा, बियो नोंखौ हिंसासो खालामगोन। नोंनि जिउआव गुलुं-गुजुं लाबोगोन। नों गोसो बायनो नाङा, नों दा बासाय। बियो नोंखौ नोंनि मोजांनि थाखाय बुङाबो जानो हागौ, गावनिस्राय साबसिन जानाङाथों होनना हेंथा होगोन। अब्ला नों बेखौ सौसिनांगोन। गुबुननि इनायै फाव फान्दायनायाव नों गावखौ लोरबां दाखालाम। फोथाय नों गावनो गाव सोलेरखौ। नों गुबुननि खोथाखौ सायख'नांगोन। जेसेबांखि सारअन्थाइ, बारहुंखा फैयाथों मानो, अब्लाबो सौसिलां नों नोंनि थांखियाव गावखौ फोथायना। जायहा दं गोसो सोरांथिनि बोलो, जाफुं हागोन जिउआव जायहा दं सैथोनि बान्दो, जाफुं हागोन गोरलैयैनो। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।